महिला उद्यमिता अभियान स्किमनि सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि 10,000 रां सोनायनि मोनसे मोजां खौरां ओंखारनानै फैबाय। जोङो बे आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन। गोबां लाख आइजोफोरा नेगासिनो दं। नैबे महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांखौ आसाम गभर्नमेन्टआ दिनै होगोन गाबोन होगोन बेफोरबायदि बुङै गोबाव सम जालांबाय। नाथाय नैबेयाव मोनसे अफिसियेल डेट एनाउन्स खालामनानै होबाय। नोंथाङा महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ माब्ला मोननो हागोन जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन। नोंथाङा बे महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांखौ थाबैनो मोननो हासिगोन। जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नोंथाङा बे स्किमनि रांखौ बिजनेस मावनो सोनाय 10,000 रांखौ नोंथाङा माब्ला मोननो हागोन जोङो बेखौ नायगोन। आरो मोनसे इम्परटेन्ट आपडेटआनो जाहैबाय गभर्नमेन्टआ रांखौ सोनाय लोगो लोगोनो गोबां जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि बेंक एकाउन्टसिम राङा गोबांनियानो हाबनाय नङा। राङा मानि थाखाय हाबनाय नङा, नोंथाङा रां सोयैनि सिगांनो मा खामानिखौ मावनांगोन जोङो बेनि गोनांथार आपडेटखौबो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबियावनो जोङो रां सोनायनि जोङो आपडेटखौ जोङो नायना लाग्रोदोनि। মোক কোনোবাই সুধি আছে আত্মসহায়ক গোটৰ বাবে মই এনাউন্স কৰা 10,000 টকাটো কেতিয়াকৈ পাম। নিৰ্বাচনৰ চূড়ান্ত প্ৰক্ৰিয়া এই মাহত আমি শেষ কৰিম আৰু 1 এপ্ৰিল তাৰিখে বিহালীত প্ৰথম 10,000 টকা আই মাতৃসকলক দি এই আঁচনিখনৰো আমি শুভাৰম্ভ কৰিম। नोंथाङा भिडिअनि जोहै रोखायै नुनो मोनबाय आसामनि CMआ फेसबुक ब्रडकास्टनि गेजेरजों रोखायै फोरमायनानै होदों 1 एप्रिलाव महिला उद्यमिता अभियान स्किमनि बिजनेस मावनो लानाय 10,000 रांखौ हरनायनि बाथ्रा बुंदों। CM बुंनाय माने बे मोनसे आयेन बायदि जाखायो। बिथाङा 1 एप्रिलखौ दोनदों रां सोनायनि थाखाय। 1 एप्रिल डेटखौ बिथाङा नैबे महिला उद्यमिता अभियान स्किम सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि 1 एप्रिल खालि रां सोनायनि समखौ थि खालामनाय जादों। जोङो नेनानै थादोनि 1 एप्रिलखौ। गोबां आइजोफोरानो गोबां नैबे महिला उद्यमिता अभियान स्किमनि फर्म एप्लाइ खालामनाय बा बायदिसिना दंफां गायनायाव गोबां खस्थ' जानांदों। नोंथांमोना थाबैनो बिनि फिथाइखौ मोननो थांगासिनो दं। दानिया जोङो मोनसे इम्परटेन्ट आपडेटखौ नायगोन। गभर्नमेन्टआथ' रांखौ नैबे 1 एप्रिल खालि सोगोन। गोबां बे रां सोखालि नाथाय गोबां आइजोफोरनि बेंक एकाउन्टआव राङा हाबनाय नङा। मोनसे बिग प्रब्लेम। बे प्रब्लेमानो जाहैबाय नैबे DBT डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार। PM किसानावबो गोबां बेफोरबायदिनो नैबे DBT सिस्टेमनि जोहैनो दासिमबो गोबां खेथियकफोरा रांखौ मोनजोबनो हायाखै। बे DBTआ जाहैबाय गभर्नमेन्टनि रां सोनायनि मोनसे गोदान सिस्टेम। बेखौ बुङो डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार। आगोलाव नोंथाङा डाइरेक्ट नोंथांनि बेंक एकाउन्टआव नोंथाङा बेनिफिट रांखौ नोंथाङा मोननो हायोमोन। नाथाय दानिया नोंथांनि बेंकजों आधारजों लिंक थानाया मेन्डेटरि माने गोनांथार। नैबे DBT सिस्टेमा नोंथांनिया एक्टिभ थानाया गोनांथार। DBT सिस्टेमा एक्टिभ गैयाब्लाथाय गभर्नमेन्टआ महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ सोब्लाबो नोंथांनि बेंक एकाउन्टआव राङा हाबनाय नङा। थाबैनो नोंथाङा आधारजों बेंकजों लिंक खालामनानै लानांगोन। आरो जाय बिथांमोना लिंक बानायबाय बेंकआव थांनानै नोंथाङा बेखौ चेक खालामनांगोन एक्टिभ जादोंना जायाखै। जुदि एक्टिभ जायाखै नोंथाङा मा खालामनांगोन आङो बेखौबो नोंथांमोननो खोन्थाहरगोन। नोंथाङा बे DBT सिस्टेमखौ एक्टिभ जादोंना जायाखै नोंथाङा बेखौ बोरै मबाइल फनजोंनो बोरै नायगोन आङो बेनि प्रसेसखौबो नोंथांमोननो नैबे भिडिअनि जोहै अनलाइन देखायहरगोन। मानो होनोब्ला नैबे DBT सिस्टेमनि जोहैनो गोबां आइजोफोरनि बेंक एकाउन्टआव 10,000 राङा हाबनाय नङा। आं बेखौ भिडिअनि जोहै नोंथांमोननो बारंबार खोथाबोबाय दं। जाहाथे जोंनि बर' आइजोफोरा जाय बिथांमोना महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ खालामदों बिथांमोना रांखौ सोनाय लोगो लोगोनो डाइरेक्ट बेंक एकाउन्टसिम
रांखौ मोननो हायो। मानो होनोब्ला नोंथांमोना बे स्किमाव एप्लाइ खालामनायाव गोबां जारला जानो गोनां जादों, जाहाथे नोंथांमोना नैबे महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ सोब्लाथाय नोंथांमोननि बेंक एकाउन्टसिम राङा डाइरेक्ट फैयो। दानिया नोंथाङा बे डिबिटिखौ चेक खालामनानै नायबानो जाबाय। जाय बिथांमोननिया अके दंखायो नोंथांमोनाबो चेक खालामबानो जाबाय, आरो जाय बिथांमोना गोदानै नैबे डिबिटि सिस्टेमखौ लिंक बानायदों बियो एक्टिभ दंना गैया नोंथाङा बेखौ बोरै चेक खालामनो आङो दानिया भिडिअनि जोहै नोंथांमोननो देखायहरनि। नोंथाङा गुगोलाव थांनानै नोंथाङा बेखौ सार्च खालामनांगोन डिबिटि। नोंथाङा बे डिबिटिखौ सार्च खालामबानो जाबाय गुगोलाव थांनानै नैबे डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार नैबेयाव मोनसे लिंक मोनदों, नोंथाङा बे लिंकआव क्लिक खालामना होबानो जाबाय। नोंथाङा बेनि जोहैनो डिबिटिखौ चेक खालामनानै नायनो हागोन, बा नोंथाङा बेयाव डिबिटिखौ कानेक्ट खालामनानै नैबे पर्टेलनि जोहैनो लानो हागोन। गिबियावनो दानिया नोंथाङा बेफोरबायदि मोनसे पेजाव फैगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों डकुमेन्ट, बे डकुमेन्टआव क्लिक खालामनांगोन। दानिया नोंथाङा नैबे डकुमेन्टआव क्लिक खालामनानै नैबे डिबिटि पेमेन्टआव क्लिक खालामनो नांगोन। आङो दानिया बे डिबिटि पेमेन्टआव क्लिक बानायबाय, नोंथाङाबो बेबायदिनो क्लिक खालामबानो जाबाय। अनलाइननो नोंथाङा मबाइल फननि मददावनो चेक खालामनानै नायनो हागोन। जाय बिथांमोना मिथिया नोंथांमोननि थाखाय आङो बे भिडिअखौ लाबावदों। आङो सिगांनो बे आपडेटखौ नोंथांमोननो खोन्थाहरबाय दं। नैबेयाव नोंथाङा दानिया नैबे सिटिजन कर्नाराव नोंथाङा क्लिक खालामनो नांगोन। सिटिजन कर्नाराव क्लिक खालामनानै नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों चेक बेंक एकाउन्ट आधार लिंकिं स्टेटास, नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामनानै दानिया नोंथाङा गावबा गावनि माइ आधार पर्टेलाव नोंथाङा हाबनानै डिबिटिखौ चेक खालामनानै नायनो हागोन। दानिया नोंथाङा बेयाव गावबा गावनि आधार नाम्बार, दानिया बेयाव बेबायदि मोनसे पेज गेवगोन, नोंथाङा नैबे लगिनाव क्लिक खालामनांगोन। लगिनाव क्लिक खालामनानै नोंथाङा गावबा गावनि आधार नाम्बार आरो नोंथांनि आधाराव जि मबाइल नाम्बाराव लिंक दं बेयाव मोनसे अटिपि फैगोन। बे अटिपिखौ नोंथाङा बहायनो नांगोन। नैबेयाव नोंथांनि आधार नाम्बार आरो नैबेयाव केपसाखौ नोंथाङा बहायनांगोन, आरो नैबे लगइन उइथ अटिपिआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। आङो दानिया बेयाव गासैबो डिटेल्सखौ बहायनानै नेक्स्ट स्टेपखौ नोंथांमोननो देखायहरनि। जास्ट नोंथाङा बेयाव नोंथांनि आधार नाम्बार आरो नैबे केपसाखौ बहायनानै नैबे लगिनाव क्लिक खालामनांगोन, आरो नोंथांनि जि मबाइल नाम्बारजों आधारजों लिंक दं बेयाव मबाइल नाम्बाराव मोनसे अटिपि फैगोन। अटिपिखौ बहायनानै नोंथाङा पर्टेलाव हाबनो हागोन। दानिया नोंथाङा बेयाव अटिपिखौ बहायनानै नोंथाङा लगिनाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेजाव फैगोन, आरो दानिया नोंथाङा नैबे बेंक सेटिं स्टेटासाव क्लिक खालामनानै होनांगोन। आङो दानिया नैबे बेंक सेटिं स्टेटासाव क्लिक खालामनानै देखायहरनि। दानिया नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगोनो नोंथाङा नुनो मोनगोन, जुदि नोंथांनि आधारजों बेंकजों लिंक जानानै दं अब्ला नैयाव बेबायदि नुनो मोनगोन कंग्रेचुलेसन इउर आधार बेंक मेपिं हेज बिन डान, बेबायदि नोंथाङा नुनो मोनगोन, आरो गाहायाव नोंथाङा बेनि आपडेटखौ नुनो मोनगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि आधार नाम्बारखौ नुनो मोनगोन, नैबेयाव बेंकखौ नुनो मोनगोन, माबे बेंकआ नोंथांनि आधारजों लिंक जानानै दं। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों बेंक सेटिं स्टेटास। बे बेंक सेटिं स्टेटासानो इम्परटेन्ट, नैबेयाव एक्टिभ थानाया गोनांथार। जुदि बियो एक्टिभ गैया, नोंथांनि आधारजों बेंकजों लिंक दंब्लाबो बेयाव इनएक्टिभ जानानै दं। जुदि नोंथाङा बेयाव इनएक्टिभ नुदों अब्ला नोंथाङा बेखौ बेंकआव थांनानै एक्टिभ खालामनानै लानांगोन। बेयो सानसेनि गेजेरावनो नोंथाङा बेंकआव थांनानै नोंथांनि बेंक आरो आधार कार्डखौ लानानै नोंथाङा बेंकआव बेनि बागै जगाजग खालामहैब्लाथाय नोंथांनो सानसेनि गेजेरावनो डिबिटिखौ एक्टिभ खालामनानै हरगोन। जाय बिथांमोना महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ बानायदों नोंथांमोना बेबायदि चेक खालामनानै नायबानो जाबाय। जाय बिथांमोना अलरेडि बानायखादों बिथांमोनाबो चेक खालामबानो जाबाय। मानो होनोब्ला नोंथांमोननि बे डिबिटि स्टेटासा समाव बियो इनएक्टिभबो जानानै थायो टेकनिकेल प्रब्लेमनि जाहोनाव। बेनिखायनो नोंथांमोना बेफोरबायदि अनलाइननो मबाइल फनजों चेक खालामनानै नायबानो जाबाय। नोंथांमोना आसामनि CM बुंनाय बायदिब्ला 1 एप्रिलाव महिला उद्यमिता अभियान स्किमनि 1000 रांखौ मोननो थांगासिनो दं। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय, चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।